जिथुनाखि दुखुनांथाव जाथाय जादोंमोन आङो बे न'खरावहाय दंफैयो दायो जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बे चौधुरीपारा खयला मैला बिसिडिसिनि सिङाव थानाय चौधुरीपारा जे मोनसे गामियावहाय सानै जोहोलाव जे थांनाय हरावहाय जे बाइकजों गोग्लैनानै जिउ गारनांनाय जादों दा जोङो बे न'खराव दंफैयो दा आङो गुबैयै आंजों लोगोसे जे थैनाय गथ'नि बिमा आंजों लोगोसे खाथियावनो दङ आङो बेनाव गुबैयै मिथिनानै लागोन दा आब' बे गथ'आ मा नाममोन आरो बबे स्कुलाव फरायो आरो बेसेबां थाखोआव फरायदोंमोन माने बिनि नामा फुंसोरां ओमफ्राय बे क्लास 9 आव फरायबायमोन खैला मैला हाइ स्कुलाव फरायोमोन ओमफ्राय बियो गारिखौ लानानै बेसेबांसो मास जाखोमोन मास मोनसे जाबायमोन मास मोनसे जाबायमोन ना आच्छा दा न'खरावथ' जोङो नोंसिनि न'खरफोरखौ नुफैनानै बेफोरबायदि गारि बायनो हाथावि सोलोफोरखौ जोङो नुफैदों ओमफ्राय बबेनिफ्राय मोननानै बेनो गारिखौ बायनानै होनाय जायामोन माबा माने फिसाया सानफ्रामबो सुख गैया दुम दाखाल बिमा बिफाखौ दुम दाखाल खालामो बेवहाय सहायनो हायैनि बिफाया लायनानै होफैनाय जादों सानफ्रामबो सुख गैया दैलिक सोरांबानो दावराव आरो बियो बुंखायोमोन गावनो आं गारिजों आं थैगोन होननानै बियो बुंखायोमोन आरो दिनै बियो दा जानानै थांबाय गावनो ओमफ्राय बियो बबावबा थांगोन होननानै नोंसिनावहाय इनफरमेसन होलांनाय जादोंमोन नामा बिमा बिफानो बा सोरबा बिदा फंबायफोरनि माने ओरैनो होनलांदों आरो होनायालाय खनसे आङो माबा नायनो फांसन नायनो बैयाव आमगुरियाव बाबा आंनो फैसा 50 थाखा हर होनदों आरो ओमफ्राय बिफाया हराखै आंबो बादा होबाय थादोंमोन खोमा लायाखै आच्छा ओमफ्रायो बे सानै जे बेखौहाय बेजोंहाय लोगोआव थांफानाय जादोंमोन बेखौहाय बिथाङानो लिंनानै लायामोन ना बिथांमोनानो फैनानै बेखौ लिंना लाङामोन जायखिया आंथ' मिथिला फंबाय माने गावसोरो बोरै लोगो लानानै थांखो माने इसोरो ज'खा आरो एखेखा थांगोन माने इसोर साथाम थांखागोनखा माने सासेनिल' नङा आरो इसोर साथामबो लोगो नांनानै थांखानायखा लोगो नांनानै थांनाय जादों आरो ना आच्छा ओमफ्राय बियो बेसेबांसो बैसो जागौमोन बैसोआ जोंनिया 17 बोसोराव हाबबायमोन 17 बोसोराव हाबबायमोन ना आच्छा ओमफ्राय गारियाखौ शरुमाव डाइरेक्ट बायाना सोरनि बा आखाइनिफ्राय बायामोन गारियाथ' माबा मा होनो सुरुम बायदियानो जाहैबाय खोमा माने सोरबा फानफैनायमोन जाहैदों आरो गारियाबो गुवाहाटि लायो माबा गुवाहाटि नाम्बारसोनो ओमफ्राय मानसिया बै माबानिनो मा होनो कामरुपनि ना गुवाहाटि नाम्बार आच्छा जोबोद दुखुनांथाव दा जोङो बेवहाय आब'निफ्राय मिथिनानै लानो मोनबाय दा नोंथांमोनाबो बयबो खोनाखाबाय दा निजिस्स' न'खरनि जाय थैनानै थांनाय गथ' बिथांनि बिमा आंजों खाथियाव दङ बिथांनिफ्रायनो निजिस्स' मिथिखाबाय दा दुखुनांथाव फिसाखौ बयबो मोनसे मिजिं लानानै जोङो खाङो दा मोजां संसारखौ जालांनो होननानै जोङो गथ' गथाय खाङो नाथाय मा खालामनो माखासे गथ'फोरनि गेजेराव ओरैबायदि माइन्डनि गथ'बो फैनाय जायो दा बुजायसेयावबो लाया गामिनि मानसि बुजायसेयावबो लाया आरो न'खरनि बिमा बिफा बुजायसेयावबो लाया बेफोरबायदि दा निजिस्स' खोनानो मोनखाबाय माने गारिजों बियो माबा मोनसे जानाय दा बेखौ जोङो मिथिनो मोनदों दा जेबो बिथांनि जे जिउ गारनायावहाय मादैमोना एसेग्राब जा बिथाङा जिउ गारनानै थांबाय गोसोफोरखौ निरासा सानबाय थानो नाङा दा बेयो जानानै थांनाय मोनसे बे भगबाननि इसोरनि मायाखामोन बियो दा गाव गावनि जानायखौ रावबो हमथानो हाया जोंबो सानसे जिउ गारनांगौ गोनां समा सफैगोन दा बेनिखायनो आङो मादैखौबो आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनि अनार जानानै आङो मादैमोनखौ खावलायो जे आंनि फिसाया गोमानानै थांबाय होननानै जोङो दुखु खालामबाय थानो नाङा बेफोरो गासिबो इसोरनि लिरखानाय दा बेनिखायनो आङो भिडिअखौ गोलाव खालामाजासे आङो एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन जै बर' हारिनि जिउ गोलाव जाथों थेंक इउ आब' खुलुमबाय रायजो राजानिसिम आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव दा आङो बेखौनो फोरमायनो सानदों जाहैबाय मैयानि जे जाथाय जे सानै लाइमोनफोर जे जोहोलावजोफोर जिउ खोमानानै लानांनाय
दुखुनांथाव आङो बेखौ दा मादैनाव एसे मिथिनानै लागोन। दा मादैनिनो फिसाला दा जे ओरैबायदि अन्थाव बाथाव माने गोसोखाङोब्ला मोदै गनो ओंखारो आरो बेयाव नुफैनानै आङो जोबोद दुखु मोनदों। आंजोंबो आदा आदा होननानै रायलायोमोन बे गथ'फ्रा सानैबो। दा ओरैबायदि जादोंबो जादों जोंनि गामिनि जे लामायाव ओरैबायदि बिथांमोना जिउ गारहैनांगौ गोनां जादों आनि थानि बेफोरबायदि जे आङो बेखौनो खावलायहरो जे जा जाबाय जोंनि जानि देरफुनाय जे जोहोलावजोफ्रा बेफोरबायदि जे जानो नाङा। रंजानाय बाजानाय बोथोराव जानांगौ लोंनांगौ गाव गावनि जिबनखौ जोथोन लानांगौ। आङो बेखौनो खावलायहरो आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनि गेजेरजों। दा गोबां जोंनि बे लामाजों हाजार हाजार जोंनि जोहोलावफ्रा आनि थानि मिथियालासे एरायस्लाबनो हायाजासे गारिफोरखौ साब्रा लाङो। जोङो गोसोआव दुखु मोननाय फैयो। दा बेफोरबायदिनो माब्लाबानि सोरनिबा जिबनाव सानस्लाबनो हाया। दा बेफोरबायदि जानानै दा मादैनि जे फिसाला बियो दा बेसेबांसो फरायदोंमोन मादै? नाइनाव फरायदोंमोन ना? टेनाव औ ओमफ्राय ओरैनो मा नाममोन इयो? मनिराज बसुमतारी। मनिराज बसुमतारी ना? आदसा ओमफ्राय न'आवहाय गारिफोर दंमोन नामा? गैया। गैया ने? गुबुनफोरनि गारिजों थांनाय जादोंमोन। आदसा ओमफ्राय बिसोरो बे जे थांदोंमोन बिसोरो फांसनाव थांनो होनना थांदोंमोन नामा? औ फांसनाव थांनो होनना आदसा थांदों। दा लोगोफ्रानो लांफैदों। दा गुबैयै जोङो मिथिनो मोनबाय मादैनिफ्रायनो मादैनिनो फिसाला। ओमफ्राय बे सासेल'मोन नामा मादैना? साथाम हौवाफोर साथाम हिनजाव साथाम। आदसा सयजन फिसाफोर दा बियो उन्दैसिनमोन खोमा? औ लास्ट। माने बयनिख्रुइ दुइसिन फिसाया दा दिनैहाय जिउ गोमानांगौ गोनां जाबाय। स' अब्ला दिनैनि बिदिखौ आङो एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन। जै बर' हारि जिउ गोलाव जाथों।